जोंनि लाइफस्टाइल दिनै मडार्न मोनसे थासारिनि गेजेरजों जों बयबो बिनि कम्पालसनाव दिनै जों फैनो गोनां जादों। जोङो मोजां आदार मोजां जों जानाय नागिरोब्ला मालाबा मोना आरो दिनै फास्ट फुडनि जि मोनसे ट्रेन्ड फैदों फास्ट फुडनि दिनै मोनसे जिखिनि जानाय लोंनाय आदारफोर बिनि फारसे यां जेनेरेशना बिराद एट्राक्टिभ। दिनै उन्दै उन्दै फरायसा फरायसुलि जायफोर स्कुलिं बा कलेज इउनिभार्सिटियाव दङ पेकेट आइटेम दिनै मोनफ्रोमबो ड्राइ फुड पेकेट आइटेम आरो उन्दै उन्दै गथ'फ्रानो दिनै पेकेटनि जानाय जानानै बिथांमोना सम बारहोनो थाखाय बेफोर आदारखौ खाथियावनो गोरलैयैनो जिहेतु मोनो बेफोरखौ बाहायनायनि थाखाय गोबां जोंनि उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिया देहायारि जेंनायाव गोलैदों। दा बेखायनो बे लाइफस्टाइल फास्ट फुड आरो पेकेट आइटेम जों जेसेबां जोङो बादा होयोब्लाबो सांग्रांथि लाबोयोब्लाबो दिनै बाहायनायनिफ्राय जानगाराव थायाखै। बेखायनो बेफोरखौ जोङो खमायनानै जोङो बे फिथाइ सामथाइ बांसिन जानाय बा जोङो भेज आइटेम जानाय बा जोङो नन भेज जायोब्लाबो जोङो जाहाथे टाइम आरो जोंनि सम आरो बारखौ मिलायनानै जाहाथे जों मेनटेन खालायो। आरो बर' हारिनि जे ट्रेडिशनेल जे फुड आइटेम दङमोन बे फुड आइटेमा बिराद हेभि बिराद रिच आरो बेजों बर' हारिनि देहाया गोग्गो आरो स्ट्रं जेब्लायबो मोनसे सक्ति मोनबोदों। खिन्थु बेखौ मोनसे लिमिट आरो मोनसे सिस्टेमाव जों बाहायनांगोन। दा बेखायनो आं गावबो बा जों गावबो मेनटेन खालामनांगन, गुबुनखौल' बुंबा जाया आरो गुबुनाबो बेखौ मेनटेन खालामनांगोन। दा बे जोंनि बयनिबो इनक्लुसिभ मोनसे एजेन्डा आरो बयनिबो जे एखे मोनसे कमन मोनसे इनिसियेटिभ जानांगोन। आं बेखौसो खावलायगोन। गोजोन्थों। जोंनि लाइफस्टाइल दिनै मडार्न मोनसे थासारिनि गेजेरजों जों बयबो बिनि कम्पालसनाव दिनै जों फैनो गोनां जादों। जोङो मोजां आदार मोजां जों जानाय नागिरोब्ला मालाबा मोना आरो दिनै फास्ट फुडनि जि मोनसे ट्रेन्ड फैदों फास्ट फुडनि दिनै मोनसे जिखिनि जानाय लोंनाय आदारफोर बिनि फारसे यां जेनेरेशना बिराद एट्राक्टिभ। दिनै उन्दै उन्दै फरायसा फरायसुलि जायफोर स्कुलिं बा कलेज इउनिभार्सिटियाव दङ पेकेट आइटेम दिनै मोनफ्रोमबो ड्राइ फुड पेकेट आइटेम आरो उन्दै उन्दै गथ'फ्रानो दिनै पेकेटनि जानाय जानानै बिथांमोना सम बारहोनो थाखाय बेफोर आदारखौ खाथियावनो गोरलैयैनो जिहेतु मोनो बेफोरखौ बाहायनायनि थाखाय गोबां जोंनि उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिया देहायारि जेंनायाव गोलैदों। दा बेखायनो बे लाइफस्टाइल फास्ट फुड आरो पेकेट आइटेम जों जेसेबां जोङो बादा होयोब्लाबो सांग्रांथि लाबोयोब्लाबो दिनै बाहायनायनिफ्राय जानगाराव थायाखै। बेखायनो बेफोरखौ जोङो खमायनानै जोङो बे फिथाइ सामथाइ बांसिन जानाय बा जोङो भेज आइटेम जानाय बा जोङो नन भेज जायोब्लाबो जोङो जाहाथे टाइम आरो जोंनि सम आरो बारखौ मिलायनानै जाहाथे जों मेनटेन खालायो। आरो बर' हारिनि जे ट्रेडिशनेल जे फुड आइटेम दङमोन बे फुड आइटेमा बिराद हेभि बिराद रिच आरो बेजों बर' हारिनि देहाया गोग्गो आरो स्ट्रं जेब्लायबो मोनसे सक्ति मोनबोदों। खिन्थु बेखौ मोनसे लिमिट आरो मोनसे सिस्टेमाव जों बाहायनांगोन। दा बेखायनो आं गावबो बा जों गावबो मेनटेन खालामनांगन, गुबुनखौल' बुंबा जाया आरो गुबुनाबो बेखौ मेनटेन खालामनांगोन। दा बे जोंनि बयनिबो इनक्लुसिभ मोनसे एजेन्डा आरो बयनिबो जे एखे मोनसे कमन मोनसे इनिसियेटिभ जानांगोन। आं बेखौसो खावलायगोन। गोजोन्थों।